Hello everyone, welcome back to my channel लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बराय हरबाय ओमफ्राय जोङो दायो उदालगुरियाव थांगासिनो माने फिसालाखौ एसे खानाय सिनहोनो नागिरदों नालाय दा बेयावनो थांगासिनो आरो लोगोफोरखौबो लोगो मोनदों नै आंनि लोगोफोरखौ बोरैबा लामायाव लोगो मोनबाय आरोना स नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम गारि सलायनायबाथाय सस्रु सस्रा बिराद दावराव खोनायो बेनिखायनो आं भइस टाइपिं होनांबाय बेखिनियावहाय आं भिडिअ लानो दे आदा भिडिअ लानो माबायदि सिनजागोन जिरो हो दे ना जिरो होआ इयो स्लिम खालामा नोंथाङा लाखा साइडखौ जिरो होनसै न औ साइडखौ माबा फैदो दासो फार्स्ट स्टेप ने आब'मोन साफां नङाहाय मा गुफुर गावदांसो मोजां गोदानसो ने आब' नोंसोरो बे नङा बेया ओरैनो थांना होदों आरो नैबे आदाया बिराद मोजां खानाय सिननो रोंगौ सोरबाफोर खानाय सिननोबा फै अक्षय कुमार आं जन बायदिसो नुयो आरो नालाय आदा खेबसे र' दा देखायगोन आं अक्षय कुमारखौ नै लाय अक्षय कुमारनि फंबायलै हगोन नामा ओमफ्राय उनाव दायो फिसालानि खानाय सिनगासिनो नेगासिनो आङो ओमफ्राय जाथ'वाखै आरो दायो ओमफ्राय नै हिनजावफोरनिबो ओमफ्राय हौवाफोरनिबो आरो बेयाव ने आदा गासिनिबो सोलियो बाबाखौ नेदों ने खानाय सिनखांबाय बाबाखौ नेदों दायो जोङो दायो फुटपाथाव फैनानै चावमिन जानो नागिरदों चावमिन जानानै बानायगासिनो दायो नै दसे थाथ'दों आरोना चावमिन जानो थाखाय दसे नेथ'दों ओंखाम उखैदोंहाय बिराद ओंखाम उखैबाय ओंखामबो जाबोआखैना जोङो ओमफ्राय खानाय सिननायावनो बेसेबा गोबाव टाइम लाखाबाय ओमफ्राय दायो चावमिन जानो नेदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जानानै न'आव थांफिनसै बेसे गोलाव गोथाव ओमफ्राय जोङो दायो न' फारसे फैगासिनो ओमफ्राय गारिखौबो आंनो सालायबोबाय लोगोफोर